लोगोफ्राथ' मिथिखागौ थाम्बनेल नुनानै मिथिखानांगौ जानांगौ जेसां हायो एसां शेयार खालाम लोगोफोर ना मा होनो साबस्क्राइब खालामनांगो लाइक खालामदो आरो हागौमानि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर गोदानबा लोगोफोर आरो लोगोफोरनो शेयार खालाम जोबनायाव लोगोफोर एन्ट्र होना लाग्रोनोसै मोनसे ना मा होनो लोगोफोर बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर रावखौबो दुखु होनो आरो हेंथानि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै बाबाय नायलांदो बे फाग्ला बिदिजों जायो मा नुखोलै आङो मा नुखो बेफोरबायदि खान्दा खुन्दा गाननाय सिख्लाफ्रा बहा थायोब्रा ओइ फिसौफोर कमेन्टआव खिथाहरलाय आंनो कन्टेक्ट नाम्बारफोरखौ हायोबा होलांबानो जाबाय आरो हायोबा आरो लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोरनो खान्दा दम फेन गाननाय बा आदै मदन वाओ क्या सेक्सी है लोगोफोर बर'जों बर' साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आंनि चेनेलखौ थाब-थाबनो निकल लौड़े पहली फुर्सत में निकल बेफोरबायदिबासो नैबे आंबोथ' खम नङा बोरायबाबो देन्जारसो बेफोरबायदियाव साले का खोपड़ी तोड़ साले का फिसौफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामला बेफोरबायदिनो नुबाय थागोन रमान्टिक भिडिअ लोगोफोर आंनि चेनेलाव बेफोरबायदि नुबाय थागोन वाव मा मावगोन नायगिरिलाय जोगोनार फिथाइ नामा आरा फिसौ बे मा बुस्थु बेलाय मावग्लुंलायनायलाय मुदुफुल फिथाइ ना लाव फिथाइब्रा बेलाय फिसौ मा सेक्सी ओ भाई मारो मुझे नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार बोराय मानसि जाबाय नालाय मा खालामनो आजिखालि फिसौफोर नोंसोरो मानो बेफोरबायदि खान्दा खुन्दा गानो माबा माबि नुजालांनाय मोसालायो मानो फिसौफोर सेंग्राफोरनि नोजोरा हेडलाइटआवसो गोलैयो नायथ'लालै आब'नि नानिनि माबा भिडिअखौ बाराद्राय सेक्सिथार मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ मदार्न ड्रेस बिलाय दख'ना गानबासो थांफानो मोनगोन मा दख'ना गाना बे फाग्ला बिदिजों जायो गासपारजि मा दख'नायासो गाज्रि जाबाय नामा होनबा नैबे दख'ना गाननाया आरो नोंनालाय खोब मोजां जादोंलै नैबे बिदि माबा माबि गाननाया खोब मोजां जादोंलै दख'ना गाननानै थांनो आं मैयानो गोदान मदार्न ड्रेस बायखादों आंहा बेखौनो गाननानै थांगोन आं चल बजड़ी के आमेरिका मोनदों नों बेखौ आमेरिका मदार्न ड्रेस गाननो